एखनबा समाव ना बे न'नि मानसिफ्राबो एसे बांद्राय देखायोलै आयै। माथो बुंबावनो आबा आं बुंबायानोना आंखौ बिसोर एकदम माने मोजां गोसोयै फैब्लाबो गाज्रि सानो ओरैनोबाबो गाज्रि सानो। औ गोबावजों खेबसेल'सो फैयो नोङो बेखौलाय मानो गाज्रि मोननो दे। ओरैनोबाबोथ' आफाया बे जुरि ममजों थाबाय थाखायोना थाया नङा बेजों थाखायो। मा होनबावनो आबा आं दाबो सोरांखौ सिफिदों नामा नोंजोंसो लोगो हमनो होनना फैदो। बेनोथ'लै आयै माबा नोंखौसो सेजानो गिबाय खोमा दसे फैनायखौनो। सिरि थादो आबा थाथोसै मा सानो गावसोर सानबाय थाथो आंहालाय मा बिसोरजों जेबो नङाना नोंनि थाखायसो आङो आबा। नाथाय बिदि खालामनाङालै आयै मानसिखौबो एसेबां इगनर ना। आंबोथ' गावसिनि फेमिलिखौ एसे मोजां एक्सेप्ट खालामदों गोसो खुसियैनो माने गावसोरजों मिलायनानै थानो सेस्था खालामबाय थाखायो। नाथाय एखनबा समाव नोंखौबो एसेबां माने गाहायाव दोननो सानो बेखौसो मोजां मोना आङो। दे हामबायसैहाय आबा साननैसो थाफैथ'नायखौनो एसे दावराव नोंनि नोमाया। जेबो नङा आयै मिथिबाय जेबो नङा था नोङो। बाखि आं दंना सोर मा बुङो नायगोन ना। आयौ आबा नों आंखौ बेफोरबायदि अनोब्लानोथ' नोंनि आइयाबो जोबोद खुसि जागौना। सोरबा गावनि असे बिमाखौ बेबायदि माबानो हायो नामा आयै अनालासे थानो। औ आबा दे जेबो साननाङा आयै आं दंना। बुंग्रायालाय मा गदाय होनब्लाथाय बांसिन बेबायदिनो खालामखायोना। थेवबो एसेबां गाहायाव दोनजानाङालै आयै। बेबायदि बांद्रायखौबो मोजां मोनालै आङो 50-50 जानांगौना गासैबो। माथो बुंबावनो आबा आं बुंबाबो दायसो जायो नालाय बेखायनो सिरिल' थासै आङो। एखनबा समाव नोंनिबो गोरोन्थि जाजोबाना आयै। आखाइ फारसेल'जों आखाइ खबजायाना। आंनि बिमा दसे सम फैनायखौनो एसेबां बिदि रागा रागा देखायनांलायगौ ना। दे आबा सना गाज्रि मोननांला माथो बुंबावनो बिसोरलाय बिदिनोसै। सान बय थिनजासो थांसै बय मोनसेयावसो जागोन आङो। दे आरो होमबालाय थुदो आंथ' मोनथियाबो ना। बैयाव चाट दावदै जाहैनोसै ओमफ्राय माबा सिंग्रा मा मोनो जाहैलाबायनोसै आरो। दे आरो होमबालाय थुदो। फै टुनटुलि नानि ভালো ভালো বালতি গামলা নানি লাংদু লাংদু नै मोजां मोजांनो। আজকে কিছু লাগবে না আর চাচা বিজনেসটা কেমন ভালো চলছে তো? ও बेबायदिनोसै आरो जाबजुबनो नानि। अब्लाथ' मोजां दे दादै। জামাই নাকি হ্যাঁ টুনটুলি? জামাই যাবে পারি না ভাবিও। চাচা এমন বললে ভালো লাগে না না। আচ্ছা আচ্ছা দে जाबाय। बेला आंनि बेस्ट फ्रेन्ड चा दा नोंनि बालथिखौनो ओरैनो लांगोन आं फैसा बावनाय नङा। गामला मोजां मोजां थुरसि दं साराय बायनानै लांदो नानि। नांथ'ला दे आंनो आंथ' आं संसार जानाय नंथ'आ ना जेला संसाराव हाबगोन अब्ला बायफैगोन आं। दे जाबायसै दे टुनटुलि थुदो। नुबाय थायोना बेखायनो बे आंखौ सिनायबाय दा ओरैनोसो एदावो बेखायनो आंबो एदावो। दे मोजाङानो बयजोंबो बेबायदिनो मिलायनानै थानो रोंनांगौलै। सानथुदोलै थांसै आচ্ছা चाचा बाय बाय बैयाव घुगनि जाहैनोसै जोङो। दे होमबालाय। आब' माथो लाबोनोमोन मा माखौबा जायो? गथ'फोर लां मा माथो दंबावो जाग्रायालाय? जाग्रायाथ' आइया सावगासिनोलै माबा दंबावो मा होनो मालप'वा एवगासिनो ओमफ्राय पकरिबो दं पियाजि आरो दावदै एवनायबो जागोन दावदै रुनायबो दं ओमफ्रायथ' घुगुनि आरो मोनसेया मामोनलाय बेयो? दाद बिदि जाहैसैबा गावनो बावलायनाय बेलाय। ओइ टुनटुलि जेबो नङा दे मा दं बेखौनो बिहरदो। ओमफ्राय सान नोंलाय माथो जागोन हो? आंनाथ' सोलियोलै जेरैबो नों जेखौ बिहरगोन बेनो जागोन दे। आयु होमबाथ' आं बिहरनायखौनो जागोन ना? मानोथो जाया जानो दे। होमबा फेरलां माबा दावदै लाबोदो हो दावदैखौनो दैब्रै लाबोखा नोङो। ओमफ्रायथ' मोननै मिथिबायना ओमफ्रायथ' पकरि पियाजि मा दं लाबोजोबदो सिंग्रा एवनायबाबो लाबो मिथिबाय एकदम बरिया खेम। जागोन दे होमबालाय आब' र'। सान माबा इसेल' बिहरबाय आङो। मा होनखो इसेल' बिहरबाय? जानो हागोन हाया नंबायना बेखायनो दे इसेखौनो बिहरबाय आं। आच्छा दे होमबालाय। दसे बरियाखि जानानै न'आव थांसै जोङो। बेनोथ'। ओमफ्राय ओइ मा जाखो? मेथाइ बिहरनाया एसेल'द्राय जायाखै होमबा? एसेल'आथ' जानाया जाबाय होमबाबो जेबो नङा दे। नांगौबा दायो बिहरफिनसै हनै एवगासिनोखाना। एवगासिनोथ' आरो दे बिराद मेथाइ जासुलिथारलै माथो। सान दा नोंनि बाहागोखौ जानो हाबा आं न'आव लांगोन दे। दे जायो आरो। ओमफ्राय नोंनि खांख्रायाबो थिजा मोननो हागौ आसोल मिथिबाय? दे जागोन दे आरो। नोंबो था सिरि सिरि। ओइ टुनटुलि बेहाय गान खन नामा? आंबो थागोन सिरि सिरि। मा जाबावगोन नोंजों? जाम्बालाय इन्ट्रेस्ट होननायखौ बुजियालै नोंसोरो थोद। पाब्लिक प्लेसावनो जाया मानो होमबाबो आं लाजिनाय गैयालै। देनां बेबायदि आखलबा बिखुनजोजों रायजागोनलै नोङो ओमफ्रायथ' आंनि आइयाथ' बारा बिदिखौ सुखुथारालै।
बिराद मेंनायसो मोनबायलै दसे रेस्ट थाथ'नांसिगोन आङो ओमफ्रायथ' दा सासेखौबो जेबो खबर मोनासैनोबा उनाव माबा मोनसे जासिगोन बियो नै आबा बोरो नोंनि खांख्राइ लायनो थांनाया दाना मा होनबावनांगौ जाखो आंलाय नै हा नों आंखौ थगायनानै बहाबाथ' थाङाखैना गुबुनाव नङाथ' आयै मानोलाय थांलाबायनो आंलाय गासिबो जाय फारा फारि जाजोब्बायना दानालाय आयै नों मा जादों ना आंखौ रागा जोंदों नों दानाथ' मेहेराबो गोबां सोलायनो हमबाय माबा एसे माबा बुंब्लानो दाय जायो दा बेखायनो नोंबो आंखौ ओरैबा ओरै खालामाखैथ'ना आबा मागोना ओरैनो गन्डगल जायाहाय आबा नों मानो बिदि सानदों आयै आहाथ' हनै नोमादैयाबो साननैसो फैनानै दंफैयोना ना बेसो माबा बुंफैलायबाय नोंखौ जोंनावलाय मा नांनायनि फैलायखो बेलाय ना माबाफोर दावराव खालामफैलायबाय हो बिदिथ' जेबो दावराव खालामनाया खालामाखै जेबो बुङाखैबो बाहाना आयै सब बाहाना गावलाय बुंदों आरो फिसालाखौ दसे नायनो होननानै दसे ओरैनो फैदों होननानै नाथाय मानसिखौथ' नों मिन्थिखायोना आबा एकदम थाहोदावनो नाङा बे मानसिखौनो रलाय बुंना फैनि आङो मानो फैदों बियो जोंनि न'आव बेहाबो जेबो जायगा गैयालै रथ' आबा मानो रबेलाय आयै आफायाथ' बेजों गैखालाना होमबालाय माथो बेफोरखौ लानानै बिमाखौ माबायिनि फिसालाया दावराव जादों आबा सिरि थाथ'दो सोर मेहेरा औ माने नोम्फानि फैसा बेखौ दोनथ'दोंमोनहां हाथायाव थांनो नागिरनायनि दा बेखौनो आरो आं लुबैयाखैमोन जे बे माइनि थाखाय माबा मोनसे लायो ओरैनो फिसालायानो दाउ सिथारखादोंमोन माथो नोंनि नोम्फाया आरो हाथायाव थांनो नागिरबावदो दोनदोंमोन आं बेखायनो फैसा बेखौ दहाय गानदोआव दोननायखौ दा आरो हाथायाव थांबाय हरफिनबाय आङो मेहेरा रागा जादों आयै बे साननैसोआलाय बेहा रागा सोलिगासिनो मानो आंबो मिन्थिला सिगांनि मेहे आरो दानि मेहेरखौ नायोब्ला गोबां सोलायनाय नुदों दे आबा आङो बिदि रागा नुफेरथाराखैमोन आं मोनथिगौ आयै हाथरखि थांनायनिफ्राय बेबायदि जादों खोमा मानसिया नों बुङोबा मादै मायाजों रायलायनोसै आङो सिरि थाथ'दो आबा गावनो बुंखादोंना साननैसोल'नो ओमफ्राय गावनो थांखागोननो दे होमबालाय ओरैनो दावराव दावसिखौ मोजां मोनखायालै आङो आरो बे जुदि माबा मोनसे दावराव खालामनांगौ ना दे आबा उनाव नायनोसै आं एसे ओंख्रि सङैनि आरो हा नोंनि खांख्रियाबो ओमफ्रायो दिनै नागिरबाबो मोनासैनो आं आयै बिराद बाथोन जानो लुगैदोंमोन बेसेबां जानो लुगैदों हा बे हमहैनो हाया नोङो हो माफा मानैया मोनबोखागोन बियो खांख्राइ नागिरहैनो हाया नोङो बे गामिनि दैयाव नागिरहैबा मा जायो दे आयै नों बुङोब्लाथ' आं दायो मोनायाव नागिरहैगोन दे दायो मोनायाव नागिरहैनोनो थाथ' खुमब्रा लेमैनि आङो बेखौ जाखांबानो जोबसिगोन आंनाथ' हाथायखि ओमफ्राय बैयाव दोनहैनांगौमोन ने बेखौ बैथिजानो जाबना दोनदो नोंनिया आंनाथ' बैथि दोनहैखाबाय नालाय माखासेखौथ' बेहाय सोजोबखाबायमोन बिस्कुटफोरखौ दे आरो आंनाथ' जोबथ'बाय होमबा माबा हाथरखि पर'था जाना फैनोसै खोमा दे सानैजों आयु ओमफ्राय आंनाव 50 थाखाल'सो दङ बेजों जागोन दा नङा माने दायो आरो थांफिननांगौबो नालाय जागोन दे माबा थोआबा आं एसे होदेरगोन ना ओमफ्रायथ' पुर्निमा आंनो फन गंसे नांथ'गौमोन नङा माने आं फन हरगौमोन आरो फनखौथ' आंनाथ' गैया नङा सोरनावबा मोनथ'गोन नामाथाय सोंबाना ओमफ्राय मानोथोमोन नोंनो फनखौ माबालै पुर्निमा आं हजों न'आव खेबसे फन हरनो सानदोंमोन आरो बेखायनो सोरनावबा बिथ'नानै माने हरजागोन नामा सानदों आङो दंनायाथ' दङ र' बे मानसिफोर बाहेरायाव दंलाबायोना बिसोरनो खामानि मावग्राफोरनावबो सोरबा बिबा मोनगोनदां होमबा आं बिनाय नायनोसै खोमा सोरनावबा दसेल' आरो बांद्राय गोबावबो नङा दे जागोन नैबेखौबो थेरलांसै ओमफ्राय बैयाव सोरनावबा बिथ'दो नोङो ओमफ्राय दखानावबो थांखानोसै ने दे बैथिंनो दोनहैनोसै बेखौ ने दहाय आब'आ बैथिं दोनहैनो थिनदोंमोन आंथ' मोनजाफेराखैनो बिस्कुटखौनो मा दंथाय जानो आरो मालायबा आयु पुर्निमा गोग्लैफिनबाथाय दा आरो उल्था जोंहा थिखोफिनदोलाय आं खेबसे हरनानै खिन्थाहरमारनोसै माथो जानो दङ जाबाय गोसोफ्रानो मानियाबो ना बोरैबा साननायसो फैलाबायो माथो मैयाबो सिमांखौनो जोबोद गाज्रि नुदों आङो न' फारसेबो जों मेहेरखौबो गोसोखांहरफ्लांबाय थायोना साना नङो अब्लाबोथ' हाया माथो मा जाखो जेरि सानदों नामा माबाफोर दावराव खालामगोन नङा नै जाम्बि जाम्बिना जालायबाय आंलाय मानो साननो अके होमबाथ' मोजां
दाथ' बिहामजोबो गैला ओमफ्रायो संनायाथ' जानला मानलासो जासिगोनहाय माया जेबो नङा दे हा गावखौनो आलासि होनना बिदि थानानै बोरै जानो एसे खामानिफ्रा मावफै माबा एम्फौआ भाजा एवफै आरो सबाइ ओंख्रिबो दंबावोसो बेखौबो नों बानायफै जेरै आं रोङालै सबाइ ओंख्रि संनो मा होनखो जारौ नों सबाइ ओंख्रि संनो रोङा आंना न'आव खामानि मावग्राफ्रासो सङो एसेबां फिसाला गिदिर देलायना नों दासिमबो सबाइ ओंख्रि संनो रोङा माया मा जाबावगोन लाजिनांथावनि बाथ्रा नङासै ओमफ्राय बे एम्फौ नामा इउ आं गियो बेखौबो मा जाबावगोन माया अब्ला नोंनि बेफोर बाथ्राखौ खोनानानै आंसो बोरैबा मोनलायथारबाय माथो खामन जेरि माथो जाखो आं रोङाबालाय ओरैनो जिराय जिराय बहा मोनजानो जोंनावलाय माया खामानिफ्रा एसे मावफै दे आं नाथायबा बारा खामानि रोङा अके अब्लाबो नोंसोर आं मावनायखौ जानो लुबैदोंबालाय जेबो नङा वाव व्हाट ए कन्फिडेंस ना गुड काम बेबी थाब फै नोंखौ आंखौलाय माथो खामानिसो थिनजाबायहाय बियो माखौबा गावनो संनो हाखायो नै माथो आबा मेरा फनखौ गालांबायसो ना बावलांदों बारे बारे हरगासिनो माथो आन्ना नाम्बारसो हमसै आं फिसालानि खासोथ' हेलौ मेहेर माथो हाथरखिसो आं मिन्थिगौ जे जाबाय आंबो बिदि डाइरेक्ट फैबायना बेखौथ' आं हमनो हाखाबाय नों आंखौ गाज्रि मोनखासिगोन हेलौ नों खोनादोंना मेहेर औ बुं मामोन आयु माथो गारांखौ एसे जुदा खोनादों मेहेर गगा मोनदों ओमफ्राय मेहेर खोनासंलाय नों आंखौ रागा जोंनो बिनि सिगांनो आं बुंखानि आं नोंनो मोनसे एड्रेस हरनि नों बेयावनो फैदो नांगौबा सानैजों रायलायनोसै दाथ' फनाव एसेबांबो मा रायलायनो लोगो हमना रायलायनाय बायदि जायाना नों हायोबा फैदो दे मेहेर नों आंखौ बेयावनो लोगो मोनगोन आं एथ'बां बेबायदि दुखु होनोथ' साना बेखायनो आं जेराव थायो नोंखौ खिन्थागोनबो आङो आरो मानसिबो थायो नोङो मानो जेबो बुङा औ दे होमबाना मेहेर थाङा आं नोंखौ बुंनोसै नों फैदोल' जि जाबाय बेखौथ' सोलायनोबो हालाना जोङो नांगौबा मोजाङै रायलायनोसै सानैजों आङो बेखौनो सानना मोनबाय औ नोंनि माथोखौ खोनायैयाबो गोबाव जाबायमोन ना बेखायनो बोरैबा मोनलायदों एसे जुदानो ओमफ्रायथ' ना मेहेर माबा बे फनाबो ना आंनि नङा आं गुबुननिजोंसो हरदों नों फैदोल' दे आं जायगाखौ खिन्था हरनोसै बेहाय डाइरेक्ट फैबानो लोगो मोनगोन जागोन दे ओमफ्राय जेबो रायलायथ'ला आरो रागासो जोंबाय न नोंबो बेखायनो सिरि थाबाय आंबो नोंखौ एसे दुखु मोननानैसो फैनाय बायदि जाबाय मेहेर जायखिजाया नों फैग्रोदो होमबा हाथरखि होमबा हाथरखि बिहामजोआ बेयावसो दंहैयो आबा मेहेरखौ लिंहरदों आयै आबा बहा थांनाय नोंलाय थांनायाथ' मोनसे जायगायाव थांनो ओंखारदोंमोनलै ओमफ्राय फनखौनो बावलांबायना दा बेखौनो लांफैफिनदों आङो नै फनखौनो बावलायनाय जाखो आबा आरो फनानो गोनांसिनथार औलै माथो खालामबावनो आयै बावसो जाबायलै एसे नोंसालाया होमबालाय आबा थांना फै बहा थांनो थाब फैगोन आं र' ओमफ्राय आयै रावनिबो फनथ' फैयाखैना ओहोथ' आबा फनानो गाबाखै औ मानोथो गाबबावनोब्रा सोर थानायलाय गाबबावगोन आं फना रावबोआनो गैखायाबा हे मम बरिं जानो नाङा दे दानफैगोन आं र' सानो मालाबाथ' खेबसे फन फैगोन खोमा आसा खालामनानै थायो नाथाय थायोल' फैनायावलाय बहा फैखायानोबा थै बाद दे हाथरखि बिहामजोआ लिंहरदोंमोन आबा नोंखौ उमुगाव फै बे थांखांनाय मानसिखौलाय मानो दे थाथोना मालाय हारसिं थांनायालाय आबायालाय मा गाबोन समफोरनो बावलांखासिगोन बे दा गावनो हारसिं थांखाबायबालाय मानोथो लिंहरबावखोबा सरिलै आयै जायखिया दा आं बुंब्लाबो ओमफ्राय नों गाज्रि मोनगोन ना बेखायनो नांथ'ला दे नै माथो आनन नाम्बारसो सोरनि जाखोबा बारे हरगासिनो ओमफ्रायथ' सनायाथ' नङा ओहो माने सना हरबाय थाग्राखौथ' आं ब्लक खालामखाबायना एसेबां हरगासिनो खेबसे हमनायसैलां र' हेलौ
माथो जेबो बुङा सोर आंसो सान हाथरखि औ सानसोरां बहा दंब्रा नोङो हाथरखि मानसिया आरे नोंखौ इसेबां नागिरबाय जोङो बहा थांखो नोङो ओमफ्राय सोरनि नाम्बारजों हरदों नोङो ओमफ्रायथ' मेहेरखौथ' दा बुंसै ओमफ्राय नोंनि फना मा जाखो आं गासिबो खिन्थाजोबगोन ओमफ्रायो बे फना आंनि नङा सासे आदानिसो दा मालायनावसो बिथ'नानै हरदों आङो ओमफ्रायथ' नै दासो एसे सिगां आं मेहेरनाव हरखादोंमोन फनखौलाय हमदोंमोन बियो ओमफ्राय सिरिसो थादो आं मेहेरखौबो लोगो हमनो लिंहरदोंमोन मा जायो रायलायनोसै खेबसे होननानै ओमफ्रायो औ मा बुंहरा ओमफ्राय बे बुंनायालाय जेबोखौनो बुङाखै जायखिया फैगोन बियो आं खोन्थाहरदोंमोन बियो फै होननानै बिखौ दे एड्रेसावलाय थांगासिनो आङो